Hi everyone, खुलुमबाय नोंथांनिसिमबो welcome back to my channel. ओमफ्राय आङो नै दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरोना आङो दामानि जि ब्लगखौनो होनो हाथाराखैमोन लोगोफोर जा बिजिमोन न'आव एसे ओमफ्राय नै लोगोफोर जोङो माने शपिं खालामनोसो ओंखारबोदों आरोना न'निफ्राय माने आंनि सासे लोगो मैया हाबा जाबाय आरो हाबायाबो ओरैबायदि इमारजेन्सियाव जादों ओमफ्राय दा रिसेपसनाव गाननो दख'ना नांगौनो ओंखायनो बेखौनो जोङो माने गावसोरथ' ओंखारनो मोननाय नङा नालाय हाबायानो मैयासो जादों नालाय ओमफ्राय दिनैथ' ओमफ्राय ओंखारनो मोनो ओंखायनो जोङो दा बायनानै हरफानोसै आरो गावसिनि गामिनिफ्राय हौवानि हौवा गोदाननि गामिनिफ्राय मानसि फैगोन नामा बेनो बायनानै हरफानोसै आरो जोङो होमबा नायलांदो आंनि दिनैनि ब्लगखौ लोगोफोर ओमफ्राय अननानै प्लिज सापर्ट खालामनानै होबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जोङो दख'नाखौबो नाराबारियावसो लांफैदों आरो बे लोगोआ माने न'निफ्राय बिजनेस खालामो नालाय दख'नानि सफैबाय आरोना नै जोङो लोगोफोर न'आ बैनो आरोना ओमफ्राय जोङो हनै र' नोंसोरनो देखायगासिनो आङो लामाया आंनि सासे लोगोबो फैगासिनो लामाया मानि नाराबारिनि दखानखौहाय बारबोनानै मोनसे एसे फिसा लामा दङ बेजोंनो आरोना जों हाबनांगौ हनै फैगासिनो आंनि सासे लोगोआबो जागोन बासिनोसै आरो नै सफैबाय जाखाया माराम राम खाबाय हायगोन हरब्रा एसे हाय नै न'आ ना नै दख'नाया जों बेयावनो लांफैदों अबेजों मोनथाय नोंखौ लादों आं नानि किउट मोनथारदों औ दे औ नैबेनो दां बेखौ आनकमन सिनाय फैदो जिरायफैथ' दे बोराय फैदोंमोन आरो नैबेबो कन्ट्रास्ट नामा बे कन्ट्रास्ट नङाना समायगोनथ' आरो गुफुर दंना मोजां नुयो गुफुर गावनावसोबो गाव लायनांगौ मोननैनि गेजेराव बारा फसायाखै कन्ट्रास्ट दं बांद्राय फसायाखै येल्ल'खौ मोजां नुदों येल्ल'खौ आं नोंनो हरबायना जोमग्राया ओरै खालामबाय दे आखाया बै गोमो आगरखौनो मोजां नुदों जोङो नै बेखौनो लाबाय आरोना लोगोफोर नै येल्ल' कालारखौनो लाबाय हिन्जाव गोदानफोरनावथ' येल्ल' रेडफ्रानो समायोना बेखौनो लाबाय आरो जोङो सना दखानाव दंबायो सना दखानाव भेराइटिस सना दं बेहाय लांफैनो हागोन सोरबा नांगौबा हाबाफोरनि थाखाय नांगौबा आरोना जुत्रफोरबो दं नै मोजां सोरनोबा हाबाफोरनि नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर बावनो नै नेक्लेसफोर दं मोजांथ' लानोसै লালাবাই বাইলে এইটোতো কিবা দিব না লগোৱা এইটো आं मेंनानै दसे जिरायनानैसो थाबाय बिसोरो नै जोङो दा ब्लाउस दखानाव फैलायबाय माने ब्लाउसबो नांगौ नामा होनो हिन्जाव गोदाननो बेखौनो नै बास फैलायबाय आरोना जोङो बाबु इतना देर हुआ ना जा मेंबाय ओमफ्राय नै जोङो खुसेर बिदै लोंनो नागिरबाय आरोना एसे थान्दा खालामनोहाय ओमफ्राय नै लोगोफोर बेयो जाहैबाय हौवा गोदाननि न' आरोना ओमफ्राय
रिसेपसनाथ' दा जोब्बायानो खोमा नै मोनाबायबो ओमफ्राय आंथ' थांनाय जायाखिसै ओमफ्राय बे लोगोआ थांदों नालाय बे आंनो भिडिअ खालामनानै हरबाय आरो हिन्जाव गोदान जोंहाबो लानांगौमोनलै हिनजाव गोदानखौ औहाय नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना आब्बा मालाय हाथायानो लोमला आयौ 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 सानैबो बत्तिसि जागासिनो बत्तिसि गिर्जा गेलेगोन दै गैया बांद्राय नुबाय थानाय जायाना ओंखायनो नहीं जाते अकेले नहीं जाते आजा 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 अंधेरा है बाहर पापा हंगे खुश करबो बिसोर ऐसे दिन गाना खुनानै लादों देब्रा जायखिया खेबजाग्रोदोल' औ सोर नुबाय थायो नों हरा बुङा बेयाव जादों दा फोजारा एसे दावखोबावनो आरो नांथाबा एसे सिगाङाव नङा नोंखौ खाथियावसो थांजाबनो थिननाय जादों आंना नङा दे नोंना पजिसना दहायनि बायदियानो ओइ हगारथ'लाय दे उनायलायनानै मिनदे दे पस्ट लालाय दे जाबाय